नेशनेल किकबक्सिंआव राजु खेरखातारिया रुफानि मेडेल देरहानानै बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। सनितपुर जिल्ला हुग्राजुलि दखरानि सिङाव थानाय गणेशगुरि गामिनि थागिबि ललिता खेरखातारि आरो अनस्रि खेरखातारिनि फिसाज्ला राजु खेरखातारिया नेशनेल किकबक्सिं फेडारेशन उत्तराखंड किकबक्सिं एसोसिएशनजों बानजायनायाव खुंनाय नेशनेल किकबक्सिं चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहानो हानानै गासै बर' हारिनि आरो गामि हालामनि गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। नेशनेल किकबक्सिं चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल देरहानो हानायनि थाखाय हुग्राजुलि दखरा एबसुनि लेङाइ आफादगिरि नरेन मोसाहारि, सोलोंथाइ नेहाथारि प्रमद बसुमतारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि नारायण बसुमतारि आरो गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायनानै राजु खेरखातारिखौ बरायो। गुबुन फारसेथिं रुफानि मेडेल देरहानो हानाय राजु खेरखातारिया फैबाय थानाय समफोराव गोजौ थाखोआव बादायहैबावगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। नेशनेल किकबक्सिं फेडारेशन नि बानजायनायाव 1 अक्ट'बरनिफ्राय 4 अक्ट'बरसिमनि गेजेराव उत्तराखंड देहरादूनाव खुंजानाय नेशनेल किकबक्सिं चेम्पियनशिप 2023 बेयाव आंनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों सिलभार मेडेलखौ देरहासार जानो हादों। बेयाव आं खोब गोबाङैनो जोबोद गोजोननाय मोनदों। जे सिलभार मेडेल देरहासार जानो हाबाय, बेनि अनगायैबो बेलेग माबाफोर नाजानाय दंमोन नामा? आसा दंमोन गल्ड मेडेलिस्ट मोननायनि, नाथाय आंहा गोबां थांनायनिफ्राय लानानै गोबां प्रब्लेमाव गोलैनांगौ गोनां जादों। जेरै ट्रेनजों थांनो गोनां जादों। बे ट्रेनजों थांनाय समाव आंनि सिटआ कनफार्म जायाखैमोन, वाइटिंआव थांनो गोनां जादों। बे थांनायाव मोजां नांगौ बायदियै थांनो मोनैलाय देहाया लोरबां जानायनि जाहोनाव आङो गल्ड मेडेलिस्टखौ मोननो हायाखै होननानै आं सानो आरो। सिगांफोराव बेफोरबायदि मालाबाफोर मेडेल देरहाखांबोबायमोन नामा? औ, सिगाङाव आङो 2021आव गवायाव जानाय नेशनेल किकबक्सिं चेम्पियनशिप बेयाव आं ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादोंमोन। नेशनेलनि अनगायै इन्टारनेशनेल गेलेनायनि मालाबाफोर खाबुफोर मोनफेराखैमोन नामा? मोननाया मोनदोंमोन। 2022आव थाइलेण्डनि बेंककआव, नाथाय बेयाव माखासे फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आङो बे इन्टारनेशनेल किकबक्सिं आं बेयाव बाहागो लानो हायाखिसै। इयुनाव आरो गेलेबावनायनि थांखिफोर दं नामा? औ, बेबायदिनो उनाव फैबाय थागोन। उननि समाव बेबायदिनो फैबाय थागोन गेलेनाया। डिसेम्बरनि 27 बेयावहाय 27 to 28, 29 बेयाव बांलादेशआव इन्टारनेशनेल काराटे बेयो जागोन। बेयाव आंबो बाहागो लानो सानदों। अलरेडि जोंहा सेलेक्सना जाखाजोब्बाय। नोंथांनि न'खरा जोबोद लोरबांखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय रां रुफानि जेंनानि माबाफोर सोमजिदोंमोन नामा? औ, जोंनि बर' समाजारि न'खरफ्रा फ्राय गोबाङानो गोग्लैसोनाय थासारिनि। थिग बेबायदिनो जोंहानि न'खराबो गोग्लैसोनाय थासारिनि। न'खरनि आइ आफामोना हाजिरा बिदिनो समाव सोरनियावबा लाथ'नायनि गेजेरजों, आरो आइया जोंनिया मना सेन्टारावहाय बिदिनो एसे एनै मैगं फानहैयो। बेजोंनो मिलायनायनि गेजेरजों आं बे गेलेनाय बेखौ आवगायदों। दा ललिता खेरखातारिनि फिसाला राजु खेरखातारिया दा बेबायदि खेल गेलेनानै फैनायखौ जों गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गामिखौनो जों देरगाथावबो मोन्दों। दा बिसिनि न'खरा जोबोद गोग्लैसोनाय। बिमाया बिदिनो गामियाव मैगं थाइगं बुथुमनानै हरनि 8टा 9टा समहालागै हरनिफ्राय मना सेन्टारनिफ्राय हारसिंनो फैयो। फिसानि जि फरायनांगौ बे फरायनांगौखौ होफैदों आरो बारा गोबाव बुङा। आं गामिनि जानानै बेखौनो बुंनाय जाबाय। जोंनि बर' हारियाव आंनि फिसा
फिसाखौ देरहाबोनायाव आं एसे गोजोननाय फैदों आरो जोंहा बिमा बिफानि रायजो राजा गासैनिबो एसे मुंदांखा लाना फैनायखाय आंबो फिसानि थाखाय आङो गोजोननायबो थादों आरो। नैबे ओनसोला जोबोर गोग्लैसोनाय बेबायदि समावबो नोंथांनि फिसालाया जे बेबादि मोजां हाबा मावनो हादों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोंनि हाल सालावथ' जोंनि माबायावथ' बिनोसै अखा दै बांखा फैयोबा लामाफोरा पदलिफोरा गाज्रि जायो, हाब्रु दैब्रु लामाफ्रा बायलाङो। थेवबो फिसाफोरा फरायनायखौ लानानै हाब्रु दैब्रुखौ लानानै बे हाब्रु दैब्रुनि अखा बांखायावनो आंनि फिसाफोरा गासै फिसाफोरानो बिदि लामाजोंनो हान्थिनानै थांनो गोनां जायो आरो। नोंथांनि फिसालाया इयुनाव आरो गेलेबावनायनि थांखि लानाय दङ, बे थांखि लानायाव नोंथाङा माबायदि हेफाजाब होगोन? आंथ' फिसानि थाखायबाबो आङो गेलेनाय थांखिखौ आङो फिसाखौ आं फैमाल खालामा। जेनेबाबो आं माबा मोनसे खालामनानैबो हाजिरा खामला मावनानैबो बिजनेसफोर माबाफोर मावनानैबाबो फिसाखौ आङो थांनायनि खाबुखौ होगोन आरो। खुलुमबाय। आङो मोनसे गोजोनथाव बाथ्रा गोजोननाय मोन्दों। मोनसे जोंनि हुग्राजुलि आन्सलिक दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गणेशगुरि गामिनि राजु खेरखातारि फंबाय, बिथाङा थांनाय अक्ट'बर दाननि 1निफ्राय 4सिम जिथु नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपनि मोनसे बानजायनायाव मोनसे हाबाफारि जानो थांदोंमोन। बे हाबाफारियाव फंबाया गेलेहैनानै जोंनि ओनसोलनिफ्राय हुग्राजुलि हालामनिफ्राय मोनसे सिलभार मेडेल देरहाबोनो हादों। बेनि थाखायनो जोंनि हुग्राजुलि आन्सलिकनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना बिथाङा जोंनि हुग्राजुलि ओनसोल जिथु मोनसे गोलैसोनाय ओनसोल, बेनिफ्रायबो बिथाङा जोंनि गोबां ओनसोलनिफ्राय नाजानानै गोबां सान्दुं अखा नेवसिनानै बा गोबां लामा सामा जुदि प्रब्लेम जायोब्लाबो बेखौ नेवसिनानै दा गावनि नाजानायनि गेजेरजों बे सिलभार मेडेलखौ देरहाबोनो हादों। बेनि थाखायनो बिथांनिसिम जोङो हुग्राजुलि आन्सलिक दख'रा आफादनिफ्राय जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। दा मख'नो गोनां बिथाङा बेल' नङा, सिगांबो 2021 मायथाइनि गवायाव जानाय मोनसे नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपनि बानजायनायाव बेवहायबो मोनसे ब्रन्ज मेडेल देरहाबोनो हादोंमोन। दा बेबायदिनो गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिथाङा आवगायलांगासिनो दङ। दा बिथांनि बेबायदि गोसो गुदुं जानानै गावनि नाजानायजों बेबायदि देरहासार जाबोबाय थानाया जोंनि हुग्राजुलि ओनसोलनि मोनसे गोग्गाथाव होनना बुंनांगोन। आरो जोंनि बे गोग्लैसोनाय गामिनिबो मोनसे गोग्गाथाव हाबाफारि होननांगोन। आरो लोगोसे बेजोंनो जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै जौगाबोनाय देरबोबाय थानाय उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो बिनि फंबायनि जिथु नाजानानै देरहासार जानाय बेखौ नुनानै जाहाथे थुलुंगा मोननो हायो, बेखौबो आङो खावलायदों। जाहाथे बिथांनि लामाखौ लानानै बयबो गावबा गावनि थांखिजों सहैनो हाथों, बेखौ आङो खावलायदों। लोगोसे मख'नो नांगोन जितु जोंनिफ्राय हायाखैब्लाबो रांखावरि जितु जोंनि दख'रा आफादनिफ्राय हायाखैब्लाबो जोङो जाखिनि एसे एनै दाख्लैबावै जितु बिथांनि थांलाय फैलाय हान्थिनायाव जोङो दख'रा आफादनि जानानै जा एसेनि दख'रा आफादनि जितु केबिनेटनि सोद्रोमाफोर आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि धोरोम आफाद, बर' थुनलाइ आफाद, माखासे जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं अनफावरि बिथांमोना जा एसे एनै जोङो थोजासेखौ नङाब्लाबो बिथांनो जोङो एसे एनै मदद हरदोंमोन। बेखौ आङो बयनिसिमबो जाय बिथांमोना फाइनान्सियेलि सापर्ट बिथांखौ फंबायखौ खालामबाय, बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों। दा आंनि बुंनांगौ